खुलुमबाय आं अख्रां बर' गोबाङा सिनाया साफा सानैया सिनायो जोङो मेनलि नाटक खालामो नैबे स्टेजावनो थुनफावथाय खालामो आरो जों बेहाय ड्रामा कम्पिटिशनबो होयो ओमफ्राय सम सम सिनेमा बानायो नाथाय बिराद ग्लेमारास नङा भिडिअ बानायनो गोसो गैयामोन नाथाय समनि हांख्रायनाय कल अफ दा टाइम बेखायनो बानायदों खोनानो मोन्दों मैयानो दाखालि क'क्राझाराव भुपेन हाजरिकानि मोनसे मुसुखा बेखेवदों बिटिसि सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'आ आरो रांखावरि अनसुंथाइखौ बिथांमोनानो होदों बे मुसुखाखौ बानायनायाव बेसिम बुंनांगौ जेबो गैयामोन बयखौबो रेसपेक्ट होनांगौ सिग दङ नाथाय बर' हारि हारिमु राव थुनलाइ जौगाहोनायनि बाथ्रा होनानै इसिबां बोसोर सिख्राबनानै दानाय सरकारा दिनै बोसोरब्रै बारलांनोसै सरकार दानाया बे बोसोरब्रैयाव मा खालामखो सरकारा जोंहा बुंनांगौ जेबो थानाय नङामोन जुदि बिथांमोना बर'नि गिबि संगीत नाटक एकाडेमि एवार्ड मोनगिरि बिथां उस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि मुङाव माबा मोनसे खालामोमोन जोंहा बुंनांगौ जेबो थानाय नङामोन जुदि बिथांमोना जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि मुङाव माबा मोनसे खालामोमोन जोंहा बुंनांगौ जेबो थानाय नङामोन जुदि बिथांमोना जोंनि बर'नि थुनफावथाय लिरगिरि गागि थुनफावथाय लिरगिरि कमल कुमार ब्रह्मनि मुङाव माबा मोनसे खालामोमोन नाथाय मा खालामखो गोबां दङ लिस्टआव जाय समाव गावनि गेदेमाफोरनि थाखायनो जेबो खालामनो हायाखै बै समाव डक्टर भुपेन हाजरिकानि मुङाव खालामनायनि ओंथिया मामोन बिथांनि थाखायथ' खालामग्रा गोबां मानसि दंखायो जोंनिफ्राय बेसेबांबा गोजौ थाखोनि हारि मोनसे रावावनो जा थुनलाइयावनो जा स्मार्टनेस फाइनेन्सियेलि वाट एभार पलिटिकेलि जोंनिफ्राय बेसेबांबा गोजौ दंखायो असमियाफोरा खालामगोन माला बिथांमोना मालाबा दिनै सिनायो नामा नीलेश्वर ब्रह्मआ सोर बिथांमोना सिनायो कमल कुमार ब्रह्मआ सोर बिथांमोना सिनायो कामिनी कुमार नार्जारिया सोर बिथांमोना सिनायो बिथांमोनाथ' सिनाया अब्ला जोंनि बिटिआर हालाम बिटिसि बर'फोरनि थाखाय स्पेसियेलि कनस्टिटिउसनाथ' बेखौनो बुङो स्पेसियेलि बर'फोरनि थाखाय बयखौबो लाफानो थांनांगोन नंगौ शान्ति नांगौ जोंनो बयखौबो लाफानो थांनांगोन नाथाय शान्तिनि ओंथिया बे नङा जि गावनिखौ गारनानै गाव गासै दायखौ लानानै मालायखौ नोङो बाख्नायबाय थानानै खुलुमबाय थागोन आरो मालायखौ नोङो थिखोबाय थागोन बेथ' नङाना बेखौ जोंनि थाखाय स्पेसियेलि बिटिसिखौ बेखायनो दानाय जादों जेन जोङो जोंनि हारिमुखौ फेहेरनो हायो दा बेखौ खालामनो गारनानै बिथांमोना खालामबाय बेखौ जोंनि गोबां मानसिया दुखु मोनदोंबाबो फोरमायनो हायाखै फोरमाया गोबाङा गोबां बाथ्रा सानो पलिटिकेल बाथ्रा सानो पार्सनेल एटेक खालामजानो गियो पार्सनेल एटेकआवथ' बुंनो नांला आं दा नै बे भिडिअखौ बानायगासिनो आं मिथिथारगौ जे बे भिडिअखौ होनायनि उनाव सानैसो आंखौ अयथासार एटेक खालामगोन पार्सनेल नाथाय पार्सनेल एटेकखौ लानानै आं जेबो खेरखेराया मानोना पार्सनेल लाइफआ नायनो थाङोबा बयनाबो एखे जाय खालामगोन बेनाबो बेनो जोंहा प्रमद बर' सारनाबो बेनो आरो जेसेबां बर'नि गेदेमा दङ लेखा गोरोंफोर दङ बयनाबो पार्सनेल लाइफआ बिदिनो स' आंनाबो मोजां नङा आं बेखायनो बुंनांगौ जेबो गैया नाथाय माहारियारि इसु हारिमुवारि इसु बेहाय आवाज दैखांनाया बे जोंनि डिउटि सासे बर' फिसा महरै सासे नोगोरारि महरै बेखायनो बेखौ इसुखौ आं बुंदों दा आं बेखायनो खावलायगोन बर'फोरखौ बर' रायजोखौ जायफोरा स्पेसियेलि सिभिल ससाइटि दिनै मिनिथाव बाथ्राया मा जादों खोनानो मोन्दों बर' थुनलाइ आफाद मिनिथाव बाथ्रा आं दिनै जेबो बुंथ'वा नाथाय मिनिथाव बाथ्रा बर' थुनलाइ आफादा लिरजादों जाहैबाय जे भुपेन हाजरिकानि 100 असमिया मेथाइखौ बर' रावाव ट्रेन्सलेट खालामगोन बर' थुनलाइ आफादा आं मालाबा बर' थुनलाइ आफादनि खोथा माब्लाबा नङा थाबैनो बुंगोन नाथाय दिनै आङो मिनिनो ओंखारदों बर' थुनलाइ आफादा भुपेन हाजरिकानि 100 मेथाइखौ बर' रावाव ट्रेन्सलेट खालामनो नागिरनायखौ आरो बेहाय लोगो होदों जोंहा बर'नि सिनस्रि आफाद आबसु बिथांमोनखौ जेबो बुंनो हाथ'वा मानोना मिथिखायो बयबो बुंबाथाय मा जायो आं जेबो बुंथ'वा आरो बेहाय सापर्ट खालामदों सोर जोंहा मानाव गेदेर प्रमद बर' आरो बिथांनि जायफोर बिराद लेखा गोरों लिडारफोर बिथांजों थाफाग्रा लेफ्ट एन्ड राइट बिथांमोना सापर्ट खालामनानै बेखौ खालामनो नागिरदों दा मा मावखो बर'नि थाखाय जोंहा जोंनिखौनो मावनो दङ बेसेबांबा जों जेबोखौनो खालामनो हायाखै जोंनिखौ दिनैसिम बिटिसि सोरजिनायनि उननिफ्राय जा एसे हायै खालामबाय सोरबा 17 बोसोर सालायबायनो दा बिथांमोना बोसोरब्रै जाबाय 17 बोसोरखौ गुलि मारिदो थांबाय बे बिथांमोना हायासै 4 बोसोराव नोंथांमोना मा इनिसिएटिभ लाखो मानो गावनिखौ गारना मालायनिखौ इसिबां माबा होबाय थाखो प्रायरिटि होबाय थाखो खोथाया बे दा बेखायनो आं बर' रायजो राजाखौ खावलायदों खोथाफोरखौ साननो जाबाय साननांसिगोन न' सिङाव थाबाय थाबाबो रावबो जेबो मोना हस्पिटालावबो जेबो मोना जेरै आं हस्पिटालाव दं आं जेबो मोनाखै
आरो जायफ्रा होस्रावाखै मोनगोन थाबाय थादों बिसोर बिथांमोनाबो जेबो मोनाखै मोननाय नङा जेबो मोना स' बे मोननाय मोनि थांबाय थानो नाङा जा बुंनांगौ बेखौ बुंनानै जाबायदि प्रटेस्ट खालामनांगौ बेखौ खालामनांगौ आरो जोंनि गुबैथिया जेन गोमालाङा जोंनि स्ट्रेंथआ जेन बे बिटिसिनिफ्राय गोमालाङा बेनि थाखाय जों बयबो आवाज होनांगौ जय बर' हारिनि